बहा थांमारखो बिदिब्ला बिसोरो ना अलंबारासो बिसोरखौ अलंबारा मा खालामखो नङा अलंबारा जेबो खालामाखै पुलिसनावसो थाङाखैथ' बिसोर सानैया पुलिसनाव औ बिसोरो बेयावनो दङमोन बिसोरो बे न'आव गैयाब्ला तारमाने बिसोरो बे न'निफ्राय ओंखारलांबायब्लाथ' बिसोरो पुलिसनाव थांथारगोन मा जाबावनांगौ जाखो दालाय पुलिसनाव बिसोरो थांमारदोंब्लाथ' पुलिसा जोंनि न'आव फैखाथारगोन आयै मा जाबावनांगौ जाखो आं हले जा गिबायसो थोद ओरैनोसो बे दायाव हाबफ्लांबाय बायदि मोनदों आं जायखि जालाङा जालांथोंमोन मानो हाबफ्लांखो आं बे केसाव दा पुलिसनियाव थांदोंब्लाथ' पुलिसाथ' जोंखौ जेलाव हमना लांथारगोन हाबाब जोमै मा बुंखो नोंलाय एथ'ग्राब गिखो न'खरनि जानानै थै-थां गासैयावबो जुजिबाय दा नोङो पुलिसनि खेत्रआव बेबायदि बुंबाय मानो हाबफ्लाङा नङा सोरांस्रि पुलिसनि खोथा होनब्लाथाय आं जा गिखासैसो मानो होनोब्ला आं सिगां जेलाव थानानै फैखानाय मानसि जेलाव थाब्ला माबायदि औ नोंबोथ' मिथिगोन ना नोंबोथ' जेलाव थाना फैखांखानाय मानसि जेल जायखौ होनदों जेलाव ना थोजासेखौनो मोनजायो ना गोजोनैनो उन्दुलांनो हायो जिखौनोबा गांसेल'सो होयो बे गांसे जिखौ आङो बे गुसु बाकायाव बनानै उन्दुनांगौ जाखो ना जोमनानै उन्दुनो बेबायदि जायो थोजासेखौनो मोनजाखाया आद्रा सानफ्रोमबो दालि आरो बेथ' बेयानो जेलाव सोरबा थैनानै थांनाय मानसिफोर दङ बेसेबां गिलु बालु आवाजफोर होबाय थायो हाबाब आं जेलाव थाहैनो हानाय नङा जोमै थौलाय थौ नोंसानि न'आव थांनि थौ इसाखौ लोगो हमहैनानै माबा मोनसे खालामनो हागोन खोमा जानांगौ जेलावबोथ' थाङाखैबो जानो हागौ बिसोरबो औ जोंसो सान्दों पुलिसनियाव थांदों नाथाय बिसोरो थाङाखैबोथ' जानो हागौ ना थौलाय थौ बहा थांनो नागिरदों अलंबार नों बहाबा लानानै थांदों नामा रनमोनखौ आंलाय बहा लानानै थांलाबायनांगौ बहा थांखो बिसोरलाय आंथ' मिथियाना आंथ' बिसोरनो थाखाय मलमसो लायदोंमोन नोंबो मिथियाब्लाथ' बिसोरो जेलावसो थांबायदां थौलाय थौ जों होसोलांनि नोंलाय मानोथो दाननांगौ जाखोमोन देलाय खामानिखौ सानै हयै मावासै दासो गिनानै मोद्रां मोसि जानानै मा लाब आरो ओरैनोब्लाबो जों न'खरनि गासैबो दायनिगिरि जानानै दङ आरो जों होसोलांबावनो जुदि बिसोरो उल्थायै जोंखौ माबा मोनसे खालामोब्ला बेखौथ' सानाखै नोंसोरबो नुवाखैब्लाथ' जानांगौ बिसोरो खारखोमालांबाय थांनायखौ थांनो होदों नाथाय जोङो दिनै रावबो बाहेरायाव ओंखारनो मोना दिनै सानसे न'आवनो थानांगौ बिसोरो मा खालामहैदों मा खालामहैया जों बेखौ मिथिया दिनै सानसेनि गेजेराव सोर मा खबर होफैयो जों सोरखौ खबर लानांगौ बेखौ गाबोन जासिगोन थां गाबागाव खामानि थाहै आयौ हाबाब खुनुरखमसो खारखोमाबोनानै रैखा मोनबाय बेबायदि जाहैगोन होननानै माब्लाबाबो सानाखैमोन आं हाबाब रोन आयौ नोंनि बिखुनजोआ बेबायदिसो माबायदि जोलैनि हिनजाव लाबोनांगौ माबायदि जोलैनि हिनजाव लाबोखो नोङो हाबाब नोंनि बिखुनजोआ दिनै नोंखौ आंखौ दानबाय औ आयौ जोंनिबो गोरोन्थि जाबाय नङाना बाथ्रायाव दङना आयौ मानसिफोरा बुङो सैथोखौ रावबो सिखोमानो हाया सैथोआ सानसे जै जायो होननाया बेनो जामारबाय थांदोंमोन मोनसे खामानियाव जाबोबाय मोनसे खामानि साला थांदोंमोन जोङो मानसिखौ लाबोनायजों लोगोसे माल माथा सम्पति थाखा फैसा लाबोनो जाबोबायसो हानिकार मा जाखो आयौ सानदों आं बे इसाखौ मा खालामनाया मोजां जागोन मानसियाथ' बहा दंहैयो रोन आंनि आन्दासाव जोमैनि न'आव इसाया दंहैयो जानांगौ मानो होनोब्ला जोमैयासो खबर होफैदोंथ' इसोरनि न'खराव जानोबो हागौ सैथो खोथाखौनो बुंदों नों आयं जों बिसोरनाव थांब्लानो इसाखौ मोनगोन जानांगौ इसाखौ आन्था मोननानै मा खालामनो इसाखौ मोननायजों लोगोसे जों माबा मोनसेब्ला खालामथारनो नांगोन जेराव नोंनि खाफालाव दानजानाय आरो आंनि बे खाफालाव दानजानायनि बेसेनखौ जों बोखांनो नांगोन नों खोथाखौ दाबो जुदि सिरियास खालामदोंब्ला मोनसेल' उपाय दङ बुं आयं मा उपाय बे रायजो लिंनो नांगोन
आरो रायजोआव बुंनो नांगोन नोङो गसंनानै आंनो बे हिनजावखौ नांला। रायजोफ्रा बुंगोन मानो नोङो बिखाफोरा माने बुंनो हानांगोन रायजोफोरनि सिगाङाव। मानो होनोब्ला इसानि बिमा बिखुनजोआ आंनि बिखुनजोआ आंखौ आरो आंनि आयंखौ खर' दानदों। बेबायदि मानसिनि फिसाजोखौ आं बोरै आंनि हिनजाव खालामनो हागौ? गोसो होदोंना? गोसो होदों। ओमफ्राय ने बिनि उनाव? आरो बिनि उनाव मा? नों लाबोआ होनाय लोगो लोगो खाराव माराव जागोन रायजोफोरा, नखरनिफोरा। इसाया फाग्लि जागोन। जामारगोन ना? नायबायल' था नोङो। बिनि उनाव मा बुंनांगौ जाखो आंलाय? बिनि उनाव मा बुंनांगौ? हारे नों बिसांखिनिखौबो रोंनाय नङा नामाब्रा? उनावनो आंखौसो फासायहैयाथ'। एसे सालु जाब्रा। बिनि उनाव नों मा बुंनांगोन? बुंनो हानांगोन नोङो। बिनि उनाव मा बुं खोनासं। बिनि उनाव जोंनि गुबै जाहोना मा बेखौ बावबाय नोङो? जोंनि गुबै जाहोनानो जाबाय इसानि नखरनिफ्राय सम्पत्ति लाबोनाय। औ सम्पत्ति। बे सम्पत्तिखौ आंनि फिसाजो माइनावनो हरनो थाखै बुंदो नोङो बिखाफोर दांनानै आंनो सम्पत्ति नांगौ। हासिगोन आयं हासिगोन। गोसोआव थाबाय सम्पत्ति हरोब्ला फिसाजोखौबो लाबोगोन, सम्पत्ति हराब्ला फिसाजोखौबो लाबोआ। थौदो आयं नोंसोरनि गामिनि गामबुरानिसिम आंखौ लानानै थौ गामबुराजों लोगोसे सानैसो मुरुबि बोराय बुरिखौ लानानै जोङो मिटिं खालामनायनि लाहार फाहार खालामनोसै। बिदिनो जाथोंसै। थौदो आयं। आबै दिनै बेदरजों जोगोनारजों जामारथारगोन आरोना? र' जासिगोन र'। दैजि आबा आबौ मा जाखो आबौ? आबै मा जाखो इसाया? गिनायसो मोनबाय आं। है आबौ आबौ आबै आबै मा जाखो आबौ? आबै आबै गुमैयासो बिखायाव बुदों होननायासो माबा मोनसे जाबायदां। हां मोनाखै बिखा सादों। आबै हां मोनाब्लाथ' मानसि थैगोन माथो। आबै थौ जों दानो गोख्रै बिनि न'आव लानानै थाङै थौ। औ आबै थौ आबौ र' नोंखौ न'आव लांनि र' आबौ दसे धैर्य हम। आयं गामबुरानि न'आ बेनो। आयं नोंनो गाबज्रि हरदो दे। नोंथां आदा गामबुरा। आरो खनसे गाबज्रिबावदो आयं। नोंथां गामबुरा। सोर फैलायखो आंनावलाय? औ मा जाखो? औ नोंसो माथो? औ आरो बैयो आंनि आयं। आच्छा ओमफ्राय फैनायनि जाहोना माथोमोन? मानगोनां गामबुरा गाबोन जोंनि माने नैबे आयंमोननि न'आव फिसा मोनसे मिटिं खुंनो नागिरदों। बेयाव नोंनि मदद नांगौ जादों। बेनिखायनो जों नोंखौ लिंनो फैदों। हा नोंनियावलाय मानिथो मिटिं जानायखो रों? इसा बिमाया जोंखौ दानदों। बेजों लोगोसे इसानि आरो आंनि गाबोन मिटिं जागोन गामबुरा नोंथां। बेनिखायनो नोंथांखौ नांगौ जादों। आच्छा बिदिब्ला गाबोननि मिटिंनि गेजेराव सावरायनायजों लोगोसे गासैबो जाजोबसिगोन दे बिदिब्ला नोंसोरो थांनो हासिगोन। जेरैखि जाया नोंथाङा गाबोन जोंनि न'आव फैथार। नाथाय फंसे बाथ्रा बुंखायो बेफोरबायदि मिटिंफोराव बारा हिनजाव मानसिफोरखौ दाना। हिनजाव मानसिफोरनि खुगाया बाराद्राय। हिनजाव मानसिफोर थायोब्ला मिटिंआनो जाया। बेनिखायनो बारा मानसि लिङालासे बोरायसा साब्रै साबा लिंब्लानो जागोन। जागोन दे बिदिब्ला जों थांनोसै। हा बोरैथो जाखो खोथायालाय? इसा बिमा सोरांस्रियालाय बोरैथो बिखौ दाननांगौ जाखो? जियानो जाया खोथाया बबेथिं मा जागासिनो गाबोन मिटिंआवसो मोनथिहासिगोन। मा दिन सफैखो जोंनि नखराव दिनै? गासैबो मोखां सोम जानानै जिरायबाय थानो गोनां। दैजिनि फन हेलौ
न'आव फैगासिनो। न'आव फैगासिनो? सोर फैदों? आब' इसाखौ आबै आं लानानै फैगासिनो। इसाखौ लाबोदों? मा जादों इसायालाय? मा? मामा, आब' इसाया बिखा सादों, हां सरथे जादों होननानै दहाय हायाव गोलैदों। नंमारगौना? औ, जों सहैखासिगोन दे। आबै दैजिया मा खबर हरदों बिहामजो? इसानिया बिखा सानाय जानानै हां सरथे जानानै गोलैदोंनो, बेखौनो लाना फैगासिनो। मा बुंखो? औ, बिदिनो बुंहरदों आरो बिसोरो सफैबायबोनो। र' सिन्था दाजाथ', जों मानसिखौ नायग्रोनि, सफैखाबायनो।